धीरेन बर'नि दैदेननाय सानै बारग' NDFB सोद्रोमाखौ हमो। क'क्राझार पुलिसा धीरेन बर'नि दैदेननाय सानै बारग' NDFB सोद्रोमाखौ हमो। बिसोरजों लोगोआव माखासे गावग्रा मुवाबो मोनफायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर सानैनि मुंखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमटेका बिटिनिनि थागिबि 23 बोसोर बैसोनि महन्त नार्जारी आरो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दाइफां गामिनि थागिबि 20 बोसोर बैसोनि रिजय स्वर्गियारी होनना सिनायथिनाय जादों। क'क्राझार पुलिस थानानि साब इन्सपेक्टर राकेश रशना फोरमायनाय बादिब्ला सोलिफु बोसोरनि थांनाय 23 जुलाइआव बग्रिबारि पुलिस थानानि सिङाव थानाय टिपकाइ पुलिस बादानि सिङाव सासे सुबुंखौ लांखारनायनि जाथायनि सुलुंखौ मोननानै पुलिसा संदाननायनि गेजेरजों गंसे बाइकजों बाजाराव फैनाय समावनो बिसोर सानैखौ थोंजोङै सन्देह खालामनानै हमनाय जायो आरो बिसोर सानैनिफ्राय माखासे गावग्रा मुवाबो मोननो हायो। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि उनावबो धीरेन बर'जों सोमोन्दो थानाय बारग' NDFB आखायाव माखासे गावग्रा मुवा मोननाया BTC ओनसोलाव सोमोनांहोदों।